हेलो लोगोफोर दिनैनि टप 7 हेकार्सफोरनि भिडिअआव बरायहरबाय। दिनैनि बे दुनियाया इन्टारनेटनि अनगायै सोलिनांगौआ गोब्राब। बेनि थाखायनो हेकिं, स्केनिं, फ्रड बिसोरखौ खोनानाया बांसिन जाबाय। सो दिनै जोङो गुबुन हेकार्सफोरनि मुंखौ मोनथिगोन। सोरबाबा नासाखौ हेक खालामदों, सोरबाबा FBI खौ हेक खालामदों, सोरबाबा US मिलिटारिनि डिफेन्स सिस्टेमखौ हेक खालामदों। बिसोरनि अनगायैबो बिसोरो प्राइम मिनिस्टार प्रेसिडेन्टखौबो धमकी होनायनिफ्राय गिया। सो नोंथांमोना बिसोरनि मुंखौ मिथिनो लुगैयाखै नामा? जुदि मिथिनो लुगैदोंब्ला थ'दो जयै नायनोसै। नोंसोरो नाम्बार 1 जों 2 जोंआवथ' खतरनाक हेकार्सफोरनि मुंखौ मिथिनो मोनगोनानो, थेवबो जोबजासिम नायलाङोब्ला बिसोरनिफ्रायबो खतरनाकसिन हेकार्सफोरनि मुंखौ मिथिनो मोनगोन। सो जोबजासिम मोजाङै नायलांबाय थाब्लानो जाबाय। आरो नोंसोरो नायदों JK Facts चेनेल। मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो अनोब्ला लाइक खालामलांबानो जाबाय। नाम्बार 1 आव दङ केविन मिटनिक, द फादार अफ ससियेल इन्जिनियारिं होनना मोनथिजानाय केविन मिटनिक। बिथाङा गावनि हेकिं स्किलखौ जेब्ला बिफाया 5 बोसोरावनो गारनानै थाङो, बिनि उनाव बिमाया न'खरखौ सालायो, अब्ला केविनखौ बास गाखोनानै बेरायनायखौ जोबोद मोजां मोनोमोन। नाथाय बेरायनो थाखाय केविननिसिम फैसाया जोबोद खममोन। बिनि थाखाय बेयो पान्चहलनि मददजों इन्टारनेटनि कानेक्सन गैयै मेसिनखौ हेक खालामो। बेनो जाबाय केविन मिटनिकनि गिबिसिन हेक। बिनि उनाव USA नि गुबुन कम्पिउटार सिस्टेमखौ हेक खालामनायनि थाखाय FBI खौ खारखुमाबाय थानो गोनां जाबाय। उनाव बोसोरथाम जेल जायो। जेलनिफ्राय गबोनाय लोगो लोगोनो बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ नागारनानै थायालासिनो डाइरेक्ट NSA खौसो टारगेट खालामबावो। NSA थारमाने NSA माने नेशनेल सिकिउरिटि एजेन्सि। बिनि उनाव आर्पानेट सिस्टेमखौ हेक खालामो, जायखौ USA नि आर्मि आरो गुबुन गिदिर कर्प'रेसनाल' बाहायो। बेनो जाबाय केविन मिटनिक। आर्पानेट सिस्टेमखौ हेक खालामनायनि उनाव 5 बोसोर जेल जानो गोनां जाबाय। नाम्बार 2 आव दङ एन'निमास। एन'निमास जादों दुनियानि खतरनाकसिन हेकार्स ग्रुप, जायखौ आमेरिकानि प्रेसिडेन्टआबो गियो। एन'निमास ग्रुपनि मेम्बारफोरा बुहुमनि गासिबो खनायावनो दं होनना मिथियो। एक्चुअली बे ग्रुपआ मानसिफोरनि मोजांनि थाखायसो खामानि मावो। बे ग्रुपआ 2006-2007 निफ्रायनो लागातार दिनैसिम फिसा-फिसौबाबो गिदिरैबाबो हेक खालामबोगासिनो। बिसोरनि टप 5 हेकिं अपारेशननिसिम नोजोर होनि जोङो। फार्स्टआवनो दङ वेस्ट बर' बाप्टिस्ट चार्च। जेब्ला वेस्ट बर' बाप्टिस्ट चार्चआ लुआटेड चार्चखौ हेक खालामनायनि धमकी होयो, अब्ला एन'निमासआ जों दं होनना ओंखारबोनानै हेक खालामनानै वार्निं होयो वेस्ट बर' बाप्टिस्ट चार्चखौ, आरो लोगोसे मेसेज गारबोयो गो एवे होननानै, इनक्लुडिं एन'निमास लिरनानै। आङो नोंसोरनो अपारेशननि नामखौल' खोन्थालांसै, मानोना अपारेशनाव मा खामानि मावदोंमोन बेखौ खोन्थालाङोब्ला गोलाव जाथारगोन। जोंनि लिस्टआव सेकेन्डआव दङ द नक ब्रादार्स, थार्डआव दङ द चार्च अफ साइन्टोल'जि, फोर्थआव दङ विकिलिक्स, फोर्थआव दङ ए बिग शट साइबार सिकिउरिटि एक्जिकिउटिभ। नोंसोरो मिथिगौ नामा ISI नि हेंथायैबो एन'निमास हेकार ग्रुपआ खामानि मावखांबाय। ISI आथोनबादिनि हेंथायै हेक खालामनानै बिसोरनि लिंकखौ सिफायना होजोबदोंमोन। बिसोरो जाहैबाय एन'निमास हेकार ग्रुप। नाम्बार 3 आव दङ गेरी मिल्टन। गेरी मिल्टनआ उन्दैनिफ्रायनो कम्पिउटारखौ मोजां मोनोमोन। बेनि थाखायनो कम्पिउटाराव प्र' जानो बारा गोबाव सम नाङाखै। बिनि उनाव गार्लफ्रेन्डनि बिमानैनि कम्पिउटारजों फेब्रुवारि 2001 निफ्राय मार्च 2002, थारमाने 13 मान्थआवनो नासाखौ हेक खालामो आरो USA नि गुबुन कम्पिउटार सिस्टेमखौबो हेक खालामो। मिल्टनआ हेक खालामनायाव बाहायनाय मुङा जादों IM Solo। गेरी मिल्टनआ बुंबावदों दि गाव जेब्ला नासाखौ हेक खालामदों, अब्ला बे समाव UFO नि स्पेस क्राफ्टखौबो नुदोंमोन होनना खोन्थादों। नाथाय
बिथाङा पिक्चारखौ लुज कानेक्शननि थाखाय डाउनल'ड खालामनो हास्लाबाखैमोन होनना बुंदों। जेखियानो जाया बिथांनि खामानिया हेड्स अफ, नाथाय बिथाङा दिनैसिमबो साजा मोनगासिनो दङ। नाम्बार 4 दङ एल्बार्ट गन्जालेस। बेनि जोनोमा 1981 आव केरिबियान आइलेन्ड नेशन किउबायाव जादोंमोन। गन्जालेसआ 12 बोसोराव कम्पिउटार बायनानै 14 बोसोर बैसोआवनो नासानि कम्पिउटारखौ हेक खालामो। बेयोथ' जास्ट स्टार्टसोमोन। बिनि उनाव 2005 आरो 2007 नि गेजेराव 170 मिलियननिबो बांसिन क्रेडिट कार्ड आरो डेबिट कार्डखौ हेक खालामो। बे हेकखौ दुनियानि गिदिरसिन फ्रड होनना बुङो, थारमाने थगायनाय होनना बुङो। जेब्ला बे हेकिंनि फैसाजों उन्दु जागासिनो दंमोन अब्ला FBI जों हमजायो बिथाङा आरो 2010 मायथाइनि 25 मार्चआव 20 बोसोरनि मोननै साजा होजायो। बिथाङा दिनैसिमबो साजा सहायनांगासिनो दङ। नाम्बार 5 आव दङ जनाथन जेम्स। जनाथन जेम्सआ 15 बोसोरावनो लकेल स्कुलनि सिस्टेमखौ हेक खालामो। लकेल स्कुलनि सिस्टेमा हेक जादोंबाबो रावबो मोनथियाखै। बिनि थाखायनो बांसिन गोग्गानाय मोननानै डाइरेक्ट US डिपार्टमेन्टनि डिफेन्स सिस्टेमखौनो हेक खालामो। थारमाने दुनियानि सिकिउरसिन सिस्टेमखौनो हेक खालामदों। नाथाय बिथाङा बेजोंबो गोजोनाखै। बेनि थाखायनो मोनसे मेसेज गारबोयो, "Your freaking security is crap" लिरनानै। थेवबो बिथाङा बे बारावबो हमजायाखै। बे बाराव बिथाङा डाइरेक्टलि नासाखौनो हेक खालामो आरो नासाखौ सप्ता खनथामनि थाखाय गिबि खेबसिन शाटडाउन खालामनो गोनां जायो। बिनि उनाव हमजानानै 15 बोसोरनि थाखाय जेल जानाङो बिथाङा। जेखियानो जाया बिथांनि खामानियाबो हेड्स अफ। नाम्बार 6 आव दङ हेकार्सनि। नाम्बार 7 आव दङ केविन पलसन। केविन पलसनआ NBCनि आनसल्भ मिस्टेरिसनि लाइभ TV श'आव गासिबो मबाइल फनखौनो हेक खालामजोबो, जायजों बियो TV श'नि विनार जायो आरो प्राइजआव कारखौ मोननो हायो। FBIआ सन्देह खालामनानै बे जाथायनि फारसे इनभेस्टिगेशन खालामो। अब्ला बे इनभेस्टिगेशनखौ खोनानानै केविन पलसनआ FBI खौनो हेक खालामो आरो साक्सेसफुली इनभेस्टिगेशनखौ बन्द खालामनो हायो। जेब्ला इनभेस्टिगेशना बन्द जायो अब्ला केविन पलसनआ गायब जायो। बिनि उनाव फिन खनसेबाव सुपारमार्केटनि मलनि सिस्टेमखौनो हेक खालामो, जायजों बियो FBI जों फिन खनसेबाव मोगा-मोगि जानाङो आरो हमजायो।